दाइनजौथि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान एबा गोसोखांथि सान फालिदों। दिनै स्वरूप सेट्टी प्रसाद संसद सा सानजानि बानजायनायाव सनितपुर जिल्लायाव थानाय मिरु संसदनि गाहाय मावखुलि दिखियाजुलिनि रुपाजुलि गामियाव 8 आरो 9 मे साननैनि हाबाफारिजों दाइनजौथि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान एबा गोसोखांथि सान फालियो। दिनै फुंनि 5 रिंगायाव स्वरूप सेट्टी प्रसाद संसद सा सानजानि फोसावगिरि प्रवीण कुमार ब्रह्मनि दैदेननायाव अखन जयगखौ प्रज्वलन खालामनानै फुंनि 8 रिंगायाव गुरुदेवनि सान्थौ सानस्रि लोगोसे धोरोम सान्थौ सावरायनाय हाबाफारि खुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' आरो माननि आलासि महरै 28 नं दरंगाजुलि बियाबनि एमसेले बिजित गोरा नार्जारिया बाहागो लायो। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिनायाव सा सानजा संसदनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि फोसावगिरि सिबियारिफ्रा बाहागो लानायाव हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। जोबोर गोजोनथाव बाथ्रा सनितपुर जिल्लानि सिङाव बे रुपाजुलियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै स्वरूप सेट्टी संसदआ बेवहाय गाजा गोमजायै मैयानिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा दिनै गेवलां मेल बेवहाय सावराय मेल खुंदों आरो बेवहाय गोबां सोलोंसा बिथांमोनहा नुजाथिफैदों, आइ आफा नुजाथिफैदों। दा खोथा जाहैदों जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिथुनिखि जिउ आरो सानस्रि सान्थौ बेखौ गोजोर खालामनो थाखाय अल आसाम ब्रह्म धर्म परिचालना समितिया गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा नाजाबोदों आरो दिनै मुलुगाव गोजोन सान्थि जौगाहोथिनि गेजेरजों लाबोनो थाखाय बिथांमोना नाजादों आरो गुरुदेवनि सान्थौ सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय बिथांमोनहा गोबां हाबाफारि लाबोदों। दिनै बिथांमोना मिथिगौ जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै आसाम सरकाराबो मोनसे बान्था माने हारिमायारि बान्थाखौनो होनजायो, स्टेट बान्था, रायजोआरि बान्था आरो लोगोसे ट्रास्ट मोनसे दङ कालीचरण ब्रह्म ट्रास्ट। बेखौ गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनाय बिथांमोननो बान्थाखौ होनाय जायो। बेखौ जोनोम सानाव 18 एप्रिल खालि होनाय जायो। दिनै मिथिगौ जोङो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथाङा गुदियावनो बर'नि माखासे पान्डुलिपिखौबो बिथाङा बै समावनो बुंदोंमोन। बै समावनो वार्क कालचारनि कर्म संस्कृतिनि खोथाखौ बुंदोंमोन। सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि बागैबो बिथाङा बुंदोंमोन। आइजोफोरनि सोलोंथाइ आरो जौगानायनि आरो दानाय लुनायनि सोमोन्दैबो बिथाङा बुंलांदोंमोन। बेनिफ्राय कार्पेन्ट्रि बायदिसिना बिथाङा बुंलांदोंमोन आरो बिथांनि गोख्रों दैदेननायावनो 1929 मायथाइयाव शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखा खालामनायजों लोगोसे बै समावनो बिथाङा माने फ्रि एडुकेसन माने फ्रि एडुकेसन माने प्राइमारि लेभेलाव सोलोंथाइ होनायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंदोंमोन जे बर' रेजिमेन्टखौ दानानै बर'फोरनि गेजेराव जेरोखोमनिखि दा जोङो गुरखा रेजिमेन्ट बा बेबायदिनो अन्यान्य रेजिमेन्ट दङ, बर' रेजिमेन्टखौ दानांगौ होननानै बुंदोंमोन। आरो लोगोसे बिथाङा जेरोखोम धर्मान्तर जिथुनिखि धोरोम गुस्लायनाय आरो रावखौ बावनाय बे मोननैखौ लानानै बिथाङा कलकातानिफ्राय परमहंस स्वामीनिफ्राय ब्रह्म धोरोमखौ आजावनानै बिथाङा गावनो सासे सोलोंसा जानानै बिथाङा फोसावनो लायो आरो सारा आसाम
बै समनि बरपेटा बोखावजायै बरपेटा कामरुप आरो खोला गवालपारायाव बिथाङा फोसावो ब्रह्म धोरोमखौ आरो ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों समाजखौ फोसाबनो थाखाय आरो समाजनि गाज्रि हुदाफोरखौ फोसाबनो थाखाय बिथाङा माने बयखौबो हांख्रायदोंमोन आरो बे हांख्रायनायनि गेजेरावनो बिथाङा माखासे सोलोंसा जेरै उन्दै कालिचरन ब्रह्म खरलां बाबाजि बिथांमोनखौ लाफानानै बिथाङा समाजनि मोजांनि थाखाय गोजोन सान्थिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन आरो दिनै स्वरूप स्थिति बा सांसदा बा अल आसाम ब्रह्म धर्म परिचालना समितिया बिथांमोनहा गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ बिथांमोनहा मान होनानै बिथांनि थैनाय सान आरो जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै गोबां बिथांमोनहा फोसावदों आरो जाहाथे इयुन जोलैया बिथांनि जिउ सानस्रिखौ फरायनानै बिथांनि बोसोनफोरखौ आजावनानै लायो बेनि थाखायनो बिथांमोनहा दिनै बे रुपाजुलि बायदि जायगायाव बेबायदि एसे सिं जायगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लादों आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा बाहाय नुजाफैदों आरो इयुनाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जों बेबायदि मोनसे मान आरो माबा होनानै गोसोखांनानै जोङो फालिनो हागोन बेखौनो आङो दा बेवहाय दिनै 25 बैसाग बै 1988 मायथाइनि 8 मे 25 बैसागखालि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ रुंसारि जालांदोंमोन। दा बे गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि रुंसारि सानखौ जों स्वरूप स्थिति प्रसार संसदआ बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों। दिनै गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ रुंसारि जालांनाया 16 बोसोर जालांबाय। दा बेवहाय जोङो बे सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि बे आन्सलिकनि सिङाव थानाय रुपाजुलि बे गामियाव बे स्वरूप स्थिति प्रसार संसदनि मोनसे गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि गोसोखांथि सान बेखौ जों फालिनो लादों। दा बे जाबाय गुरुदेवा बर'फोरनि मोनसे समाव नासयजानाय मुगैजानाय बे बर' हारिखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ गसंथानानै बोखांबोदों। बे कालिचरन ब्रह्मनि जा खामानि मावनाय जाथिखौ माने मोनसे धोरोमनि गेजेरजों बै समाव बर'नि गेजेराव धोरोमा गुलाय गुजाय जादोंमोन, आसार खान्थिफ्रा गुलाय गुजाय जादोंमोन, बायदिसिना शिक्षानि अभाबाव सोलोंथाइनि अभाबाव बोरैबायदि थानांगौ बोरैबायदि जानांगौ बोरै सोलिनांगौ बे गियाना गैयामोन, जायनि जाहोनाव गुबुन हारिफोरजों बर'फ्रा मुगैजादोंमोन आरो बे मुगैजानानैनो बेखौ बारग'नो थाखाय गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायदोंमन। जेन'बा संकरि धर्म, ख्रिस्टान धर्म, इस्लाम धर्म बायदिसिना धोरोमाव बर'फ्रा बास्लायै बास्लायै माने अस्तित्वबिहीन जालांनोसैमोन। थिग बे समावनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ माने सानखांनो हानानै जे बे बर' जाथिखौ हमथानांगौब्ला गुबुन मोनसे संस्कार लाबोनानै हमथानो नांसिगोन होननानै सानखाङो। बे समावनो बियो परमहंस शिब नारायण स्वामिनि बिजाब गांसे सारनित्य क्रिया बेखौ मोनसननानै बे ब्रह्म धर्मनि सोमोन्दै बेहा गियान जायो। बे धोरोमनि गुरुआ सोर बेखौ नागिरलांनानै बियो संहैयो कलकातायाव। संनानै मोनो परमहंस शिब नारायण स्वामिखौ आरो बे धोरोमखौ आजावनानै बे बर'नि गेजेराव बियो बेवहाय फोसावफैयो। फोसावनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव मोनसे आत्मचेतना जागृत खालामनानै फोजाखांनानै बर'फोरखौ सोलोंथाइ दिगाव बोखांनानै फरायसालि गायसननानै बेवहाय शिक्षा दीक्षा बायदिसिना जि दानाय बा मिस्ट्रि मावनाय उइभिं सेन्टार बायदिसिना गायसननानै बर'फोरखौ आर्थिक भाबै आरो शिक्षानि फारसे सोलोंथाइनि फारसे दावगाहोनानै माने मोनसे
आत्मचेतना राजनैतिक भाबै सामाजिक भाबै अर्थनैतिक भाबै गसंथानो हानाय बादियै माबादोंमोन हमथाफैदोंमोन आरो बिनिनो मावनाय स्वरुपै दिनै बर' हारिया मोनसे नैबे गोगोम थासारियाव सफैनो हादों। दा बिनिखायनो जों बे गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ बावगारनो हाया, बर' जाथिया खुनुबोदे बावनो हाया। बेखौ जोङो बिनि मावनाय बिनि साननाय बेखौ जों जेब्लायबो रैखा खालामनांगोन। बिनिखायनो जोङो बे गुरुदेवनि रुंसारि सान जानाय एबा जोनोम सान 18 एप्रिल बेखौबो जोङो बोसोरै फालियो। जोंनि दिनैनि बे बेवहाय रुंसारि सान एबा गोसोखांथि सान खुंनायनि बिथायाबो बेनो आरो आसलते गुरुदेवा ब्रह्म धोरोमनिल' फोसावगिरि नङा, बियो बुंनो थाङोब्ला दिनै बे बर' जाथिखौ एबा बे असमखौबो रैखा खालामनाय बायदि जादों। मानो होनबा बै समाव गवालपारा, गोदोनि गवालपारा जिल्लायाव माने मा जाबायमोन, माखासे जमिदारिफोरनि षड़यन्त्रआव बे गवालपारा जिल्लाखौ बेंगलजों दाजाबनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन। बेखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ गसंथानानै गोख्रोङै बादा होनानै बेखौ हमथानानै लाखिदों। आरो बिनि जाहोनावसो दिनै बे बेंगलजों सरजाबनो गोनां गवालपारा जिल्लाया दासिमबो असमजों दंबाय दङ आरो मोनसे खोथाबाव, बै समाव बे गवालपारा जिल्लायाव बांला भाषाजोंसो स्कुलफोराव सोलोंथाइ होनाय जायोमोन। दा बेखौबो माने असमाव असमिया रावानो जानांगौ होननानै गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बेवहाय ब्रिटिश कमिसनारखौ बुंनानै असमिया रावखौ स्कुलफ्राव प्रचलन खालामफिनदों। आरो बे हिसाबैनो बेयाव असमिया रावा सोलिबोनानै दा बुंनो थाङोब्ला असमिया जाति बर' जातिनि मोनसे रैखागिरि हिसाबै गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ सिनायथिनो हायो। आरो दुलाराय बर' जातिखौ हमथानाय हिसाबै बियो ब्रह्म धर्मनिल' फोसावगिरिनि नङा, बे गथै बर' जाति एबा असमनिनो सासे बे बरेण्य बेक्ति। बेखौ ब्रह्म धर्मनिल' टेक गन्डियाव लाखियोबा बे गोरोन्थि जागोन आरो दा बेवहाय गुरुदेवनि जा सानस्रि बुंनो थाङोब्ला बियो जातिखौ माने मोनसे गेरेमसा हारि दानाय, बिनि बे सानस्रिया बे। ओमफ्राय जिथु धोरोमनि ब्रह्म धोरोमनि जा मोनसे सान्थौ दङ बाहाय, बे एसे आलादा। बे जाहैबाय परमहंस शिबनारायण स्वामिनि माखासे बोसोन दङ। ब्रह्म धर्म फालिनायाव बे परमहंस शिबनारायण स्वामिनि जा 6खान बिजाब दङ, बे बायदियैसो ब्रह्म धर्मखौ फालिनाया उचित आरो। दा बेनिखायनो बेवहाय माब्लाबा एसे माबा सौफैयो। जोङो गुरुदेवनि जा सान्थौ बेखौबो नागारनो हाया। मानोना गुरुदेवा जातिखौ हमथानायाव मोनसे एजेन्डा दं। जेनेबा बेयो आर्थिक भाबै बा सोलोंथायारि हिसाबै बर' जातिखौ शिक्षित हारि हिसाबै दानाय थाखाय बेहा मिजिं खालामनानै बेयो खामानि मावबोदों।